खुलुमबाय जे बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव जोंनि बे सेरफांगुरि बाथौ मन्दिरखौ माबोरै सिफायलायदों बिसार मेडियाव जोंनि सेरफांगुरिनि बाथौ मन्दिराव सिफायलायबाय दावरावआव मोनथिबाय बिसोरनि मिथिं जादोंमोन माबायदि दावराव खालामदों नाय जोंनि सेरफांगुरिनि बे बाथौ मन्दिराव सिफायजोब्बाय नायनो हागोन नै बेफोरखौ नाय सिफायना माबायदि गारजोबदों नै माबायदि मिथिं खालामदों बिसोर माबायदि मिथिं खालामदों नाय बेफोर माबायदि मिथिं खालामदों बिसोर माबायदि मिथिं खालामदों बिदि मिथिङाव माबायदि सिफायनांगौ नायजोब मानसिफोरखौ नायजोब गासिबो नायजोब सोर माबायदि मिथिं खालामदों सोर माबायदि मिथिं खालामदों मानसिफोरखौ नायजोब गासिबो सिफायजोब्बाय बाथौ मन्दिरनि बे बेन्सफोरखौ मिथिबाय गासिबो सिफायबाय सेरफांगुरि बाथौ मन्दिरनिखौ बिसोरनि जात मानसिफोराव बिदि माबायदि सिफायनांगौ बिसोरनि बे गासिबो माबायदिखौ सोर माबा जानांगौ बे सिफायजोब्बाय गासिबो सिफायजोब्बाय बिहारि आरो बाङालिनि मिथिं जादोंमोन दिनै कमप्रमाइज खालामना फैदोंमोन माबायदि सिफायजोबदों नायजोब सिफायजोब्बाय नाय डाइनिं टेबोलखौ गासिबो ओरै गासिबो नाय माबायदि सिफायजोबदों नाय जाय जाय भाङासो गारगा बिजान नाजानाय आं दिनै सान्दुं गोसायाव थानानैब्लाबो आं मोनसे भिडिअ बानायनो लाना फैबाय एक्चुअलि भिडिअ जाहैबाय मा आं दहाय मोनसे होखाबाय सिगाङावहाय इन्ट्र भिडिअ होखाबाय आं थारमाने सेरफांगुरि क'क्राझार माने सेरफांगुरि माने जोंनि जायगा आरो ना सेरफांगुरि माने जोंनि जायगा सेरफांगुरियावहाय माने बाथौ जेनेखि जोंहा बाथौ मोनसे माबा दङ बेवहाय माने बाथौ मन्दिरावहाय माखासे सुबुंफ्रा दिनै टेबोल चेयारखौ बुफाय बुसि खालामदों मेन जाथायखौ आं दिनैसिमबो मिथियाखै आं माने क्लियार मोनथियाखै दानि आं भिडिअआव नुदों भिडिअआव होननाय बायदिब्ला माने कमप्रमाइज खालामनो फैदोंमोन बिथांमोना दा आं मोनसे दाउट जादों कमप्रमाइज जालायनाय अब्ला बाथौ जोंनि बाथौ धोरोमनि सुबुंफोरजों ओमफ्राय बिसोरजों जायफोरखौ बाव होनदों बिहारि आरो बाङालिफोरजों बिथांमोना बे खामानिखौ मावदों होननानै फोरमायदों दा जाथाया मा जामारदोंमोन जाथाया दा डिटेल मोनथियाखै आरो जाय बे भिडिअ हगारदोंमोन बे भिडिअ हगारग्रायाबो माने डिटेल बुङोबा मोजां जागौमोन होननानै आं सानदों आरोखि दा जोङो नुबाय बेवहाय माखासे बिहारि सुबुंफ्रा आरो बेंगलि सुबुंफ्रा चेयार टेबोलखौ बुफाय बुसि खालामदों आरोखि जोंनि बाथौ आश्रमनिखौ जे जोंनि बाथौ जे धर्मनि बाहाय मोनसे स्टान दङ सेरफांगुरि बाजारावनो बेवहाय आरोखि आंनि कुइसना बे जादों दा एक्सुवेलि बिटिसि आवहाय जोङो जोंनि थागिबि जों सुबुंफ्रा जों मा जोंखौ बेबायदि माने नासयनाय सैसोनाय खालामसिगोन नामा बिथांमोनहा बाजार एरियायावल' थानानै बिथांमोनहा मोनसे बाजार एरियायाव दङ बे बाजार एरियायाव थानाय सुबुंफ्रानो दिनै बाजार एरियायाव जोंखौ अत्याचार खालामदों अब्ला साननो गोनां बाथ्राया आं बाहायसो मोनसे बाथ्राखौ नुहुरदों आरोखि एक्सुवेलि बे बोरै जानो मोनखो आरो मानो जाखो जोंनि जायगायाव जोंनि हायाव बिथांमोना मानो खालामखो आरो बे साहसखौ बोरै मोनखो माब्रै मोनखो कुइसन आं थांदों थारमाने जाय बे सेरफांगुरि हालामनि जायफोरनाखि बेंगलिफ्रा आरो जाय बिहारिफ्रा खालामबाय बिथांमोनहा सानाखै नामा आरो गमा जाथाया मा जामारदोंमोन आं दा भिडिअ बानायदों नाथाय आं दासिमबो निउस नायथ'वाखै निउसाव हयथ' बिथांमोना प्रेस मिट होबायबो जानो हागौ नाथाय आं नुवाखै बा होआखैबो जानो हागौ बेखायनो आं बुंदों माने आं नायनो भिडिअखौ नायनो माने निउस नायनो सम मोनथ'वाखै ओंखायनो आं बुंबाय आरोखि आं दुखु मोनो थारमाने दिनै बे बाथ्राया गोदान नङा जोंनि मानसिफोरखौ बेफोरबायदि नासयनो नागिरनाय साथाम साब्रै मानसियानो जोंखौ गादबनो नागिरो थारमाने जोंखौ गोरलै मोनबाय दिनै बिटिसि जानाय लोगो लोगो जोंनाव माखासे जाय बिथांमोनहा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आखायाव हाथियार हमनानै बिथांमोनहा हारामाव थाहैदोंमोन दा बिथांमोना गासैबो दिनै न' बां नागारनानै न'आव फैफिनजोब्बाय गोजोन सान्थियै रायजो जानो होननानै आरो बिटिसि बिटिआर जाबाय हिसाबै बिथांमोना दिनै फैबाय सुक्ति खालामनानै फैनानै दिनै गावनि न'आव बिदा फंबायजों बिभिन्न जाथि जनगोष्ठीजों गोरोबलायनानै माने संसार जानो आरो जौगानायनि खामानि मावनो बिथांमोना फैबाय दा फैनायनि बेलायावबो दिनै मानि थाखाय बेफोर दावराव जाबाय थाखो
आरो मोनसे धोरोमनि स्थानाव थांनानै बिथांमोनहा बेफोरबायदि खालामनो हानाय पावारखौ बिथांमोना सोर होखो दा आं माने ओरैबायदि मोनसे सानफ्लाङो आरो जिउआव बिदिबा जों बोरै जागोन जोंनि फिउचारनिखौसो आं सानफ्लाङो थारमाने प्रेजेन्टखौथ' आं दा जेबो साना फिउचाराव जों मारै जालांगोन दाना फिउचारनि थाखाय जोंहा सेफटि खालामनायनि माखासे लामा जों गालांगोन ना गालाङाखै जोंनि जायगायावनो गावनि सिथ्लायावनो होननांगोन जों बेथ' गासिबो एरिया जोंनिजोबमोन ना गावनि सिथ्लायावनो फैनानै जोंखौ दोखो दोखो बुग्लिनानै थाङोबा जोंनि धोन सम्पतिफोरखौ सिफायसि थाङोब्ला आरो बिनि सायावबो जाय जोंनि गोजौआव मानसिफोर दं बिथांमोना जुदि फंसे बाथ्रा बुङाब्ला लाइखौ मोनगोन ना मोना लाइखौ मोनगोन ना मोना दे निश्चय लाइखौथ' मोनगोन ना बिथांमोना लाइ मोनगोन आरो लाफाखागोन जेराव फैदावनानै बिथांमोना फैनानै गसंदावफैबाय जोंनि हायावनो गसंदावफैबाय गसंनानै बिथांनो जिरायनो खाबु होबाय जिरायबाय बिथांमोनहा आरो जिरायनायनि उनाव बिथांमोना दा उन्दुबायबो उन्दुनोबो सुबिदा होबाय जों बिसोर उन्दुबायबो बिथांमोना आरो जोङो गसंनो जायगा होबाय जिरायनो जायगा होबाय उन्दुनो जायगा होबाय आरो बेसेयावबो जाय होग्रा जाय गसंनो जायगा होदों जाय उन्दुनो जायगा होदों जाय जिरायनो जायगा होदों आरो बैसोरबायदि सुबुंफोरखौनो दिनै आरो बेफोर अयथासार खालामबावोब्ला बे साननो गोनां नंगौ नङा फिउचारनि थाखाय बिथांमोनाबोथ' बुजिनांगौ ना आरे बबे जायगायाव फैनानै बिथांमोना दिनै मानो एदावना लादों मा दावराव खालामबाय थानो नागिरदों थानो नालाय मोजाङै थादो वेल एन्ड गुड नोंथांमोना बिजनेस खालामनो फैदों सोरबा बिहारियानो जाथों बाङालियानो जाथोंमोन दे मस्ट वेलकाम फैबाय नोंथांमोना बिजनेस खालामदो मावदो दांदो जादो गोरोबनानै जादो बिभिन्न जाथि दं बाहाय नों बर' दं सावथाल दं सावथाल दङ राजबंशी दङ नेपालिफोर दङ बिहारि दङ मारवालिबो थानो हानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव इउनिटि जादोब्रा नोंथांमोनाबो नोंथांमोननि बिजनेसखौ मावदो नोंथांमोना जुदि बिजनेस मावनो फैनानै जुदि माबा मोनसे फिसा फिसा दायाव जुदि थागिबि सुबुंफोरखौ जुदि नोंथांमोना जुदि अयथासार खालामोब्ला बोरै जागोन आरो बिनि सायावथ' आं बेखौनो बुङो जोंनि बर'नि सानसुमै मेलेमजिबि दैदेनगिरिफ्राबो बाथ्रा बुंनांगौब्रा आरो जाय सरकाराव थादों बिथांमोनाबो बाथ्रा बुंनांगौब्रा बाथ्रा बुंनो हानांगोन जोंनि जाव थानानै जोंनि बे बिटिसिआव फैनानै मानो जानला मोनला खालामनो नागिरदों बेबायदि साउन्डथ' होनो हायोना रागा जोंनानैथ' साउन्ड होनो नाङा ना जे गुरैयैब्लाबोथ' बाथ्रा बुंनो हायोना मानोना दैदेनगिरिफोरनि बाथ्राया जाय पावाराव थायो बिथांमोना जुदि फंसेसो बाथ्रा बुंबानो नाङो थारमाने बिथांमोनहा मोदोमाव नाङो दा जों बुंनांगोन खारन जोंनि सेफटिखौ जोंनो लानांगोन जोंनि सेफटिखौ जुदि जों लायाबा होमबालाय जोङो बिटिसि मोननानै जों बिटिआर मोननानै जों बबावथ' सेफटि थाखो होमबालाय सिगांनि बायदियानो थानानै मोजां जों आसामजों गोरोबफिननानै मोजां ना बिदिबालाय जों आसामाव थानानै मोजां ना बिदिबालाय मानो काउन्सिलाव जों अट'नमास काउन्सिलाव जों मानो थाबावनो बिदिबालाय साननो गोनां बाथ्राया फैदों बिदि दा दिनै गोदान बाथ्रा नङा नों जाथाया दिनै माने फिसा फिसौ जालागासिनो दं आरो थारैनो गौमा बेफोरबायदि जाथायखौ सोर खालामग्रोयो सोर खालामग्रोदों बेखौ जोंनि सरकाराबोथ' प्रेसार होनांगोन प्रेसार होनानै नारसिननानै बिसोरखौ हमनायनि पलिसिखौ लानांगोन जुदि बिथांमोनखौ हमनायनि पलिसि लायाबा प्रेसार होआबा नारसिनाबा अब्ला बिथांमोना लाइ मोनलांगोन ना बिथांमोना गोरलैयैनो लाइ मोनलांगोन दा जुदि बिदियावबो जुदि बिथांखौ जों फंसेबो जे बुंनो हाया जों आजां गाजां पपुलेसन थानाय सुबुं थानाय मानसिफ्रा जुदि बे साथाम साब्रैजों जुदि आरो जों बेबायदि खालामजाबाय दादागिरि देखायजाबावोब्ला बोरै जानो बिसोर मा दं वेरेस बिसोर बाजार एरियायावसो दङ बाजार कल'नि ओनसोलावसो दङ बे बाजार कल'नि ओनसोलाव थानानैनो सारा जोंनि बिटिसिआवनो सोगोमबाय बिसोरो खोमावग्लुंबाय जोंखौ दांनाय जाबायना नङा होमबा जोंनि बाथौ बर'नि आगि गुबि बाथौनि माखासे धोन सम्पतिखौ सिफायनाय मानि मा जोंनि जाथिखौ दांनाय जाबाय बिथांमोना जोंखौ माबानाय जाबाय दा बिनिखायनो आङो बेखौल'सो आपिल खालामनो लुबैयो सोरबा बिहारियानो जा बाङालियानो जा बिजनेस खालामनो फैदों खालाम मोजाङै था आरो लोगोसेयैनो नोंथांमोना मानि थाखाय मा डिसकासननि थाखाय थांदोंमोन बेवहाय आरो नोंथांमोननि डिसकासना मानो गोरोबलायिनि थाखाय मानो बेफोरबायदि बुफाय बुसि खालामलायदों बेथ' जानाय नङाना रागा फोजोंलायनाङा जोंखौबो रागा दाफोजों बर'फोरखौबो रागा दाफोजों नाङा आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेनो नोंथांमोनहा मावदों जादों था बिजनेस खालाम नो प्रब्लेम खिन्थु दिनैनि थारिखआव जों बर'फ्रा गोहो गैखाला होननानै जुदि बर'फोरखौ नासयबाय थायोबा बर'फ्रा आखायाव हाथियार हमग्रा मानसि गैखाला होननानै जुदि जोंखौ माने खालामफिनबावोबा जोंखौ जुदि जुगमफिनबावोबा सोरथो सहायनानै थानाय नङाना गावनि जायगायाव गावनि सिथ्लायाव जायखौ बर'फ्रा जिरायनो होदों थानो होदों गसंनो होदों उन्दुनो जायगा होदों होखांनायनि उनाव होग्रा मानसिखौसो उन्दुनो जानो जिरायनो जायगा होग्रा मानसिखौसो जुदि नोंथांमोना जुदि नासयोबाथ' बाथ्राया मोजां जानाय नङाना
दा बेखौ बुजिलायनांगोन आरो जोंनि दैदेनगिरिफ्राबो जाय दा पावाराव दं बिथांमोनाबो बेनि सायाव बाथ्राखौ बुंनांगोन होननानै आं सानो आरोखि थेंक इउ